खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया समबार थामहिनबा 18 जुलाइ 2022 खालि भारतनि हादरगिरि बिसायख'थियाव मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा गावनि मदद होजानाय बिजाथिनो भट होबाय होना खौरां मोननाय जादों। नैथियाव दं मैया समबारखालि आसाम केबिनेटनि मिटिंआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि थांखि पन्चामृतनि थांखि बायदियै क्लाइमेट चेन्जनि सायाव एबा बारहावा सोलायनायनि सायाव गोनांथार सावरायलायनायनि गेजेरजों आसामनि बारहावा सोलायनाय जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोनां थांखि लादों होनना आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिसार होदों। थामथियाव दं खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि गुथि गायसनथाय सानखौ मैया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरि एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' हारिनि सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावनि जिउखौ बावलांनाय साफ्रोमबो जोहोलाव जोहोलावजोमोननि गोजोन जिउमानि थाखाय अबं गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै BTR आरो BKWSC गोरोबथासिम मदद होनाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिमबो साबायखर बावो। मख'जाथावदि BTR आरो BKWSC नि गासैबो दफाफोरखौ फैगौ 2024 इं मायथाइनि सिगांनो मावफुंजोबथारनांगौनि थाखाय एबसुआ हर सान खामानि मावगासिनो दं होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुंबावोदि BTR नि सिमाया थि जाखांब्लाबो BKWSC नि समस्थिफोरा आबुं महर मोनगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथि होना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं पान्जाब पुलिसनि गोख्रों हाबा मावनाय आरो गोख्रों सिग्रोमनायनि फिथाइ महरै सप्तानि गेजेरावनो गासै 565 जन ड्राग्स फालांगियारिफोरखौ हमनो हाबाय होनना टाइम्स अफ इन्डिया रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।